खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो गारि लायनो नागिरदों, गारि निउ कार बा ब्रेन्ड निउ कार लायनो नागिरदों। बे गारिनि मुङानो जाहैबाय मारुति सुजुकी इग्निस। बे गारिनि प्राइसआ जाहैबाय अन रड प्राइस 7.2 माने 7,20,000 आरोना। अब्ला जों बेखौनो लायनो थांनो नागिरदों दा। ओमफ्राय गारि बिगोमाया जाहैबाय बि राजा आदा। दा नै जों गारि लायसिगोन, नैबे श'रुमा बेनो। जों दा गारिखौ बेनिफ्राय बहननोसै आरो। गारिया नैबेनो, नैबे नाम्बाराबो जाखाबाय। आजिखालि माने नाम्बार गैयालासिनो गारिखौ हरा जाहैबाय। आरसिखौ मोनथ'वाखै, खिन्थु आरसिखौ मोनगोन थाबैनो। बेनो जाहैबाय नै गारिया। नाय नाम्बारखौ नायबानो जाबाय, नै नाम्बारा बेनो। नारनां दा जोंनि गारिखौ बहनसै। बेनो जाबाय गारिया। दा जोंना बहननो टाइम जाबाय, बहननांसिगौ। गारि मालिकआ नैबेनो, जों आदा राजा। नैबेखौ होसिगोन दा जोंनो नैखौ। बेयावलाय मा दं? केक दं माथो मोनसे। माइदिंखौ नायबानो जाबाय नोंथांमोना। माइदिंखौ खोन्थाबानो जाबाय। माने आजिखालि आजिखालि माने नाम्बारखौ मोनखायो आरोना। नाम्बारखौ बानायखांनानैसो गारिखौ हरो जाहैबाय। ओमफ्राय आरसिखौ 3 माससो लागोन होनदों, बेनि उनावसो आरसिखौ मोनगोन। गारि गोदानखौ सेकेन्ड हेन्ड बायदि नुदोंना आदा? सेकेन्ड हेन्ड बायदि नुदोंमोन ना इसोर दहाय गारि गोदानखौ। नाम्बार थाखायो नालाय दानिया, बेखायनो माने सेकेन्ड हेन्ड बायदि नुयो। नाम्बार गोनांखौ आगरा। गारि गोदानखौ माइदिनखौ दा मोजां, सालायनाबो मोजां नांगोन बायदि नुदों। ओमफ्राय नाम्बार थाखानाय मानसिफोरा सेकेन्ड हेन्ड बायदि सानदों नामा सोरबा सोरबा? दानियाथ' नाम्बार नङाबा हगारखायाना गारिखौ। बिनि थाखायनो नाम्बार थाखायो दानिया। सानसेयावनो 3 मा नांगोन आरो आरसिया 3 मा नांगोन। नै गारि मालिकआ बेनो। माने गारिखौ आंनाव लाबाय जाहैबाय। ओमफ्राय जोंना गारि मालिकआ जाहैबाय आदा बिराजा।
लोगोफोर गारिखौ लाबोबाय बेनो आरोना गारिया नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय गारिखौ आं मोजां नुदों कालारखौ मोजां नुदों आङो ओमफ्राय बेलेग गुफुर कालारफोरा बारा एसेबां मोजां नुवामोन बे कालारखौ साबसिन नुदों आरो बेनिखायनो बे कालारखौ लानाय जाबाय अब्ला नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि